नै लोगोफोर बोथोराथ' ओरैबायदि गरमानो लाजाखाया होमबा ओमफ्राय नै गरमावनो आङो मा जानो नागिरदों खान्थाल गोथां आरोना न'निफ्राय लाबोनायमोन सप्तासे जालायलायसिगोन आरोना सप्तासे माने सानबा जाबाय ओमफ्राय गोमोनाव बिराद गोथाव बिसबाबो इयो फिसा फिसा जानो गोथाव जायो होननानै बुंनायमोन आरोना आदैमोनहानो लाबोनायमोन ओमफ्राय सानबा जाबाय दासिमबो मोना आरोना बुनाय नायबाबो मोनहांखौनो जास्राया ख्रां सिगाबो ओमफ्राय जानो लुगैनानै थानो हालाना बेसेबांथो गोबाव बिदि दोनबाय थानो हानो ओमफ्राय उपाय गैया नै गोथांखौनो जानोसै होननानै दानबाय आरोना इथिंजाय नै फानलु फब्रा लाबावदोंसो ओमफ्रायो सामब्राम गुफुरबो गरसे ओमफ्राय इथिंजाय ब्लेक सल्ट ओमफ्राय बिथिं व्हाइट सल्ट बिदि ओमफ्राय गोथांखौनो जानोसै होननानै थानो हायिनि दानबाय आरोना नै जानोसै गोथांखौनो गोमोन जानो लुगैदोंमोन आरोना मानोबा बिदि जानो लुगैयो आरो गोमोनथ' जानाय जाया होमबाबो माने गोबावजों खनसे जानो लुगैयो आरोना बोसोराव खनसेबाबो बिराद गोथाव खान्थाला गोमोनाव ओरैबायदि गोदै जागोनदां आरो गोथाङावनो जि गोदैखा गोमोन जानो लुगैनायमोन बोसोराव खनसे मासे गोथाव खान्थाल जाजोबनो हाखागोन बेगरा ओंख्रि जानांगौ गोथावखा आयु खावसे दंबावो दा जाबावनांगोन फिसा बारा गिदिर नङा आरोना सोर खान्थाल गोथाव मोनो आं बादि बिदि गोथावखौ थाइसेबाबो जाजोबनो हागोन आं फुंनिफ्राय जेबो जायाखै दैल' लोंदों ओमफ्राय खान्थाल गोथां जाबाय मासे गोथाव गैथारलानो नै दहाय लानायखौ जाखांजोबनानै आरो खावसे दंबावो होन्दोंमोन ना बेखौ दानना लाना फैबाय आरोना नै लायदेरबावबाय जि गोथावखा नालाय जादावनानै मा होनगोन बिदिखौ मा होनोमोनथाय बुंनो रोंला आङो जादावनानै हाथाय नांनायसो ना माबा मोनसे होननायमोन नङा आं बुंनो रोंला बिदि जाबाय आरोना आंबो जानानै जि गोथावखा ओमफ्राय हाथाय नांजोबबाय दानखाना लायबावबाय आरो नै गैला